आदसा बे जाबाय आलाप आलापखौथ' मिथियो बयबो खेराइ मोसानायनि सिगाङाव दामनाय बिगिनिं टिउन बियो दा बेखौ माबायदि दामो बाहाय देखायना होनि सोरबा रोंनो सोलोंनो गोसो गोनाङा नायना लाजागोन दामनो लुगैयोबा मोन द' नङा मोन 5 गुदुं गोनां सिफुं बियो गोलाव सिफुं खेराइयाव दामनाया खुब सिम्पोल बे आलापा नैबायदि नैबेनिफ्राय स्टार्ट जागोन नैबे लास्ट 2 हल्सआ अपेन थागोन बेनिफ्राय नैबायदि स्टार्ट जागोन बियो मोननै मोननै टिउन गाबो हाइ मोनसेया नङा ल' स्मुथ मोनसेया नै मोनसेया बेखौ दामनांगोन इयालासे मोननै बेनिखौ एथिना लानि आङो मोनसे फर्मुलाखौ नायदों आङो खेराइयाव मेक्सिमाम नैबेखिना अपेन जायोबाथाय अपेन जायोब्ला 1 2 3 4 लास्ट 4 हल्सआ अपेन जायोबाथाय नै फार्स्ट हला क्लोज जायो ओमफ्राय बे लास्ट 4 हला जुदि क्लोज जायोबा नै फार्स्ट हला अपेन जायो बियो मेक्सिमाम खेराइनि टिउनाव एप्लाइ जायो बियो दा नैबायदिनो बेबो बिदिनोखासो नैखो एथेबा नैखो अपेन खालामनांगोन नै मोनब्रैखो क्लोज खालामबा नै फार्स्ट मोनसेया अपेन जायो फार्स्ट मोनसेया क्लोज जायोबा उइननि मोनब्रैया अपेन जायो बेबायदिनो मेक्सिमाम टिउना बिदिनो जाजोबो दा बेबो बिदिनो जागोन नैबे आलापाबो नैनिफ्राय स्टार्ट जागोन बे नै मोनसे फिंगारनिफ्राय नैबेनिफ्राय नैनिफ्राय स्टार्ट जागोन जाबायना बे आलासि जाबायना दाना नै मोननैखौ थिखांनानै मोननैखौ ओरै हेथेखानांगोन हेथेनाय लोगो लोगो बे मोनब्रै हेथेबाय नालाय नै फार्स्टनि मोनसेया अपेन जागोन आरो दा नै बेखौनो बेसे थिखोलाय खालामनो गोनां जायो लासै दामनो नायना ला सोरबा रोंनो लुबैनायफोरा बेखौनो खनसेयावनो दामलाङोब्लाथाय बे मोनसे जाबायना आरो खनसे दाना नेक्स्ट टिउना फार्स्टनि मोनसेखौथ' हाबाय फार्स्टनि मोनसे सिम्पोल बे जोब्बाय बे सिम्पोल नै रा दा रे रा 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 सिम्पोल नैनिफ्राय स्टार्ट जायो बियो नैनिफ्राय ना रे ना रा ना ना भेरि सिम्पोल ये जोब्बाय दाना नेक्स्ट दाना नैनिफ्राय नैजों नैखौ हेथेजोबोबा ओंखायनो दहायनि फर्मुलाया नैजों मोननैजों ओरै खालामो नालाय नैसो मोननैखौ हेथेनाय लोगो लोगो नैखौ जोङो दैखाङो थारमाने बेनो नै मोनब्रै हेथेनांगौबा नै फार्स्टनि मोनसेखौ अपेन खालामथारनांगौ होमबासो टिउना गोरोबखायोबो बर'निया नै मोनसेखौ होथेदोंबा नैखिना अपेन जाजोबखानांगोनबो आरो नै मोनब्रैखौ होथेदोंब्ला फार्स्टनि मोनसेया अपेन जाखानोबो नांगोन बेनिखायनो नै सेकेन्ड टिउना दाना फार्स्टनिफ्राय नै मोननैदोनो सेकेन्ड टिउना नै मोननैल' दै फार्स्टनिफ्राय
दाना सेकेन्ड जाबाय थार्ड टिउना सेकेन्डनिफ्राय स्टार्ट खालामनि थार्डआ नैनिफ्राय स्टार्ट जागोन नै फार्स्टखौ तेरा खालामनांगोन नैखौ फार्स्टनिखौ सिम्पल ओरै खालामबाबो जायो नैसो मोननैखौ ओरै खालामोबाथाय बाय सुइट जासिनो आरो खिन्थु सिम्पल खालामबाबो जायो थार्डआ बे ना फार्स्टनिफ्राय फैनो थार्डआ नै थार्डआ नै गासैखौबो मोनब्रै लास्टनि मोनब्रैखौ होथेजोब्बाय आरो फार्स्टनिखौ अपेन खालामनानै इसाबायदि थार्डआ नैखौ अपेन खालामबाय रेखांबाय रेखांनानै नैखौ सोलायबाय तेरे नैखौ जों नैखौ अपेन खालामखाबाय लोगो लोगो ओमफ्राय दान लगायनो बायदि फर्मुला दहायनि बायदि दहायनियानो टे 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 नैबे दैखांबा नैबे क्लज जाबा नैबे अपेन बेनो आरो सिंपल से दाना नेक्स्ट सिंपल ये मुझको नहीं बिदियार खनसे स्र' फार्स्टनिफ्राय लास्टसिम
ओमफ्राय आथिं होलांबाय आरो सो बेबायदिनो सिम्पोल नोंथांमोना सानैसो मानसिफ्रा आंखौ बे बिगिनिंखौ मोजां लासै लासै दामनानै दिन्थिहर होनना बुंनायखाय आङो देखायबाय स' बारा स्मार्ट नङा बारा एक्सपार्ट नङा आरो आंबो सोलोंबाय थादों हानायखौ आंनिख्रुइ सोरबा हायैनोसो फोरोंनाय जादों आरो सोरबा गोरोंनिफ्राय गोरोंखौ फोरोंनाय जायाखै आं गोरोंफोरनिफ्राय सोलोङोसो सान्स मोनबाथाय दा इउटुबावबो सोरबा गोरों मानसि थानायबा आंबो कमेन्ट बक्सआव लिरनानै सोंहरगौमोन नैखौ दामनानै देखायहरनाय होननानै खिन्थु बेबायदि सार्भिस होग्रा मानसि गैया सोरबा गोरों मानसिया इउटुबाव दामनानै देखायनाय आङो नुवाखै आरो बिहरनोबो हाया बिहरबाबो होआ दा आङो बाहाय रोंगौ नालाय बै बाहाय रोंनायखौनो आंनिख्रुइ खम रोंनायफोरनो देखायदो आरो बारा रोंनायफोरनो देखायाखै आङो आंनिख्रुइ खम रोंनायफोरनो देखायदों आरो स' बेखिनियानो इयुनाव आरो लाब लायगोन थेंक इउ